फाइनालि लोगोफोर दायो जोङो शिलं बरापानिनि जि UCC कलेज जोङो बेयाव सफैबाय आङो मा होनना बुङो हाबनायनि नुथायखौ आङो दिन्थिनाय जायासै नाथाय दा बे UCC कम्पाउन्डआवनो दङ आरो दा जोङो मोनसे नखराव जोङो माने आलासि जानो फैबाय आरो ना लोगोफोर बिथांमोना माने जोंखौ फैदों होनना मिथिनानै लिंहरबाय आरो ना गावसोरनियाव उननिफ्राय आरो जोंनो बेफोरबायदि जानाय आदार जगार खालामदों आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो आरो बिथांमोनजों जोङो मा शेयार खालामो जोङो बेखौ दिन्थिलांगोन आरो ना लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो आङो दायो सिङाव हाबलांनोसै ओमफ्राय हानायसेबांखौ आङो बे UCCनि जि कम्पाउन्डनि सिंनि नुथाय आङो बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आरो लोगोफोरना दायो जों नैबे आदै लाहानि नखरावनो जोङो फैबाय नै आलासि जानो नै आदैया बेनो मालिकआ ओमफ्राय दा आङो सिङाव हाबलांनो नाजानोसै लोगोफोर अबाव थांनो हासुनो दे दा जोङो सिङाव हाबलांनो नाजानोसै लोगोफोर माखासेयाथ' सिङाव हाबलांबाय आं उन जाबाय आरो दायो सिङाव हाबबाय जोङो नै थिनै बेखेव नै सेलायलायदों बिसोरो खालि जानाय सेलायनाय ना जोङो जिरायबाय बेयाव बेनिफ्राय जोंहा नै सासेया एकदम बिराद खिनो ओंखारबाय जाहैदोंमोन आरो ना जेने तेने सफैदों बिथाङा मथा मथि 5 मिनिटसो लेट जाबोनायमोनबा खिलासिगौमोन नै बिथाङा जोंहा जोंहा नै आलासिनि नखर मालिकआ नै बिथाङानो जों बिथांनि नखराव फैबाय आरो ना बेनिफ्राय आरो आङो सिंथिंनि नुथायखौ आङो दिन्थिनो नाजागोन बेनिफ्राय नै बिथिं जोंहा नै आलासिनि नखराव मानोले दा नै बिथांनि नखरावनो जोङो फैबाय आरो बिराद खस्थ'आव फैबाय दे बिराद अखा शिलंआव माने बिराद अखा हादों आरो बिराद बिथांमोना जोंनि थाखाय खस्थ' मोनसिगोन आरो ना दा दे अब्ला आङो दा दिन्थिलांबाय थानो नाजागोन जोङो आलासिनि नखराव जोङो मा होनना बुङो साहा लोंनोसै जोंनो बिदि साहा जानाय मुवाफोरखौ रेडि खालामनानै होबाय नै जोंहा सिंग्रा दङ बेनिफ्राय आरो नै बिथिं साना बिस्कुट आरो स्पेसियेल गाइखेर साहा जोङो लोंनोसै आरो दायो नै आलासिनि नखराव फैनानै जानांगोन दे अब्ला लोगोफोर दिन्थिलांबाय थागोन बिदिनो आङो नोंथांमोना नायलांबाय थागोन ना लोगोफोर माने जोङो जाखांबाय दायो आङो जानायनि भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जायासै दे बिराद मोजां जाबाय माने जोङो दिनै अमा बेदरजों केपसिकाम बेनिफ्राय आलु फ्राय बेनिफ्राय पटल फ्राय बेनिफ्राय भिन्दी फ्राय ओमफ्राय लोगोसे दालि जल बेनिफ्राय नामोन आरो ना ओरैबायदि मोजां जाबाय खिन्थु आं जानायनि भिडिअखौ खालामनाय जायासै दे लोगोफोर थारमाने जोङो फैनाया सानब्रै जोङो सानथाम जाफैबाय ने सानथाम जाफैनायाव जोङो शिलंआव जेसेबांखिनि गिदिंदोंना जि हटेलफोराव जादों थारमाने जोङो नांगौ बायदि थारमाने मोजां मोनजायाखैमोन खिन्थु दिनै जोङो नैबे आलासिनि नखराव ओरैबायदि मोजां लकेल माइरं ओंखाम जाबाय आरो जोङो जाबाय बरियानो खेवा दहाय फुङाव थारमाने रुटि बिराद जाबाय बे ओंखामखौ जानो हायासै बेसारा दा नै निम्बु जुस लोंनो गोनां जालायबाय नों ओंखाम उखैयाखै उखैमाराखैना माने दहाय ब्रेकफास्ट खालामनायाव रुटिखौ बारा जाब्रेना लाबाय बियो दा ओंखामखौनो जानो हायासै गथ'फ्रा आरो ओरैबायदि नै मबाइलाव बेस्थ' फाइनालि दायो जोङो थांनो ओंखारबाय जोङो UCCनिफ्राय ओंखारनोसै मानो होनना बुङोब्ला जोङो बेयाव आलासिनि नखराव दहाय आं दिन्थिलांखाबाय जोङो बिथांमोननियाव आलासि जाफैबाय आलासि जानानै दायो जोङो थांनोसै जोङो दा बिदाय लालायनोसै आरो जोंहा नै बिदिनो
नै बिथिंनि जोङो बिसोरनि न'खरावनो फैदोंमोन बेनिफ्राय आरो नै बिथांमोननियाव नै बेनिफ्राय नै बिथिंनि जा आदा नैबे आदामोननियाव जोङो जाबाय माने दायो थांसै बिराद मोजां जोंखौ रिसिभ खालामबाय बिथांमोनखौ हामबाय होनदों इसोरा आशीर्बाद खालामथों बिथांमोनखौ आरो बिथांमोननि फेमिलिखौ जोंखौ बिराद मोजाङै रिसिपसन खालामनानै जोंखौ जाहोबाय आरोना बेनिफ्राय आरो नै बिथिं आरो जोंहा दङ एथिं फै नानि एथिंनो जालाय लाजिबाय नै बिथांमोना बिथिं नायलाय खोनसे नायलाय खारबायसो जोंहा नै बिथिं आलासि सेंग्राया दे अब्ला जोङो थांबाय थानोसै ना बहुद धन्यबाद खालायलायदो उनाव जोङो लोगो मोनलायफिनगोन ओमफ्राय दायो देनां जोङो दा बिदाय लालायबाय आदा बहुद धन्यबाद थांसै दे बाय बाय बे सासेया लाजिनानै खारफुंबाय थादों शिलंनि बर' नै शिलंनि बर' हिन्जावा जा लाजिनानै एकदम मोखांखौनो होबथेबाय थादों नै दे अब्ला थाथ'दो दे दे जोङो दायो बेनिफ्राय ओंखारनोसै दे लोगोफोर अब्ला नायलांबाय थादो थांसै दा मा लाखो फुल लाबाय फुलनि बेगर लाबाय फुल गायसुलिना नोंबो दे थिग दङ दायो जोङो UCC निफ्राय ओंखारबाय लोगोफोर दायो जोङो थांबाय थानोसै नैबे UCC सिंनि मा होनना बुङो नुथाय आरोना लोगोफोर बेयाव मा क्लास फिसाबो दङ ना बिसोरथ' बेयावनो जाखासिगोन फरायनायाबो बिदिनो पार्सेल फैयोना जा गलमानि मानसि लोगो मोनदों नै जोङो बिलि बिथांखौ लोगो मोनबाय UCC आव बिलिखौ लोगो मोनबाय जोङो UCC आव नै मा खबर बेडमिन्टन गेलेनो थिगानो लोमजादोंमोन मा हामबाय दा सानसेनो हामबाय दे थिग सोरानाव फैनाय मिथिलालै नाम साम औ बै बोरै गामिनिया जोङो माने बेयाव जोंनि गलमा मण्डलिनि गोदानै थारमाने साइन्सआव एडमिसन लाफैदों बेखौ जोङो लोगो मोनबाय बिथांजों दसे रायलायबाय आरोना बेनिफ्राय दायो नै थांबाय थादों आङो UCC नि माबाखौ दिन्थिलायहोदों दे लामानि नुथायखौनो खिन्थाबायलै आं लोगोफोर नोंथांमोननो जा नै बिथिंनि खेला गेलेदों गथ'फोरा UCC नि स्टुडेन्टफोर बिसोरो बिराद मोजां समायना फरायसिगोन गेलेसिगोन बेनिफ्रायनो थारमाने जोंहा मोजां स्टुडेन्ट फरायसाफोर ओंखारो आरोना जेसेबांखिनि जोंनियाव लिडार ओंखारदों माने बे कलेजनिफ्रायनो फरायना थांनानै लिडार जाहैनाय आरो जों मिथिनायाव ओमफ्राय दायो जोङो नै मेन गेट मोनबाय आरोना मोनसे बन्द'सो खालामदों आङो अब्ला जोङो नै गेटनिफ्राय आउट जालांसै नै बेनो आरोना गेटआ आउट जाबाय जोङो गेटनिफ्राय लोगोफोर